मेरापानि थानानि सिङाव नैबे दयालपुर होननाय जायगायाव बेवहाय मोनसे गला दङ। बे मोनसे सक दयालपुरा बेवहाय बिनानाव सासे दं चित्रा बसुमतारी होननाय बिनानावखौ ओरै एसे देखायोलाय बिथाङानो जाहैबाय चित्रा बसुमतारी बिनानाव जि बिनानावनि एजआ 26ल' बे समाव बिनानावा गोबां गावनि आखाइजोंनो समायना रमायना माखासे बिबार माने न'आव साजायनानै दोनग्रा माखासे गोबां मुवा बेसाद बिनानावा बानायो आरो गाव बेखौ गासैबो गावनि आखाइजोंनो बानायो। आङो गिबियावनो बिनानावनि माखासे बानायनाय बे सावगारिखौ दिन्थिहोनो नाजागोन। जिहेथु बेवहाय समायना रमायना गासैबो माने न'आव साजायनानै दोनबाथाय न'आ माने दा जोबोद समायना नुगोन आरो न'खौ। बेवहाय माखासे फिनिसिं जायैबो दं नैबे फिनिसिं जायाखै। औवानि बेवहाय गनसि बेखौ बाहायनाय बिनि बिजौआव जिखौनो फाननानै आरो बेवहाय गोबां बानायनांगौ दंबावो नङा होमबा? बे मोनसे आरो माखासे गारनाय मुवा बेसाद नैबेखौ आं देखायगोन बे लिसुनि फिथाइ बे जि फिथाइया माने सिरिनानै हायाव गोग्लैनानै थायो। दा बेजों मा खालामगोन बिनानावासो मिथिगोन नङा होमबा? बेखौबो गोबां समायना रमायना खालामगोन। आरो रबर दंफांनि जि फिथाइ नैबेखौ नुदों। बेखौ नुबोला रावबो हमनो हानाय नङा जे बेजे रबर दंफांनि फिथाइ रावबो मिथिनाय नङा। बेखौ नायोब्ला नुगोन बे मोनसे जोबोर समायना बिदिनोखा नामा बिदि सानगोन आरो। दा नैबे दाउगांखौ नाय बे दाउगाङा अबेनिफ्राय मोनदों मा मोनदों आं बेखौ बिनानावनिफ्राय सोंगोन। नैबेफोरो बेखौ नायोब्ला माने समायना नुयो आरो। दा गिबियावनो आं बिनानावनिफ्राय सोंनो नाजागोन जेनेबा बे जिथु नों आखाइजों बे बानायनाय बे मुवा बेसाद बिबार समायना रमायना बेखौ नों गिबियाव नोङो बबेहाय नुजेननानै नों बिदि बानायनो गोसो जानानै दिनैसिम बिदि बानायबोबाय थागोन आरो बेसेबां बोसोर जाखो नों बिदि बानायनाया? आं बिदि बानायनाया दा 6 बोसोरसो जाबाय। 6 बोसोर जाबाय होमबाथ' एसे गोबावानो जाबाय। ओं दा नोङो गिबियाव बहाय सोलोंजेनो बेखौ? गिबियाव आं सोलोंदों मा होनदोंमोन डिमापुर जोंहानि आनै जायो। डिमापुराव ओं बेजोंनो माने खामानि मावनो थाफायोमोन आरो बिदिनो सोलोंबाय। बिनिफ्राय नोङो खोनादों आं जानो गोजान गोजानाव नों बेफोरबायदिखौ दिन्थिहैनानै एगजिबिसन माबाफ्राव थांनानै माखासे सार्टिफिकेट मोनबोदों होनदों। मा जायगायाव नों बिदि सार्टिफिकेट मोनबोखो? बिदि सार्टिफिकेट मोननाया जाबाय दिल्लीयाव मोनदों आरो नयदा, भुपाल ओमफ्राय जोबोर माने मोनदों आरो बेलेग बेलेग जायगायाव। जायखिजाया आङो लाइभसो होगासिनो दं बिनि थाखायनो आं माने थोंजोङै सार्टिफिकेटखौ आं दहाय नायदोंमोन सिङाव सोहैफिनबाय दिन्थिनो एसे उसुबिदा जाबाय। जायखिजाया बिनानावनि बेफोरो बिनानावा माबायाव थायो दयालपुराव। दा आं मोनसे खावलायगोन बिनानावा बेजों लोगोसे फोरोङोबो नङा होमबा? दा सोरबा ओरैनो माने न'आवनो ओरैनो लेखा फरायालासेनो ओरैनो बेखार थानाय बिदि माने हिन्जावसाफोरखौ सोलोङो आरो बिदि माने हाबा जानाय सोरबा मानसिया खामानियाव इन्टारेस्ट थायो बेफोरखौ सोलोङो आरो। दा बिनानावा मोनसे खोथा बुंदों माने जाय मानसिया बेकारै न'आव दङ बिसोरो माने बिनानाव चित्रा बसुमतारीजों बेफोरखौ सोलोंनो हागोन। मानो होनबा बेवहाय सोलोंनानै माने गावनि आथिङाव गाव गसंथानो हायो। बेफोरो मार्केटाव भेलु दङ आरो बयबो बेखौ माने न'खरफ्राव माने बायनानै लाङो। जोङो बयनिबो न'खरा माने गावनि न'नि सिङाव माने बिबारजों समायना साजायनो लुबैयो। दा बेफोरथ' माने बायजानाय बुस्थु बा मार्केटाव माने मोजां माने मोनसे बिजनेस फालांगि सोलियो बियो। दा बेखौ सोलोंनानै लायोबा माने इयुनाव गावनि संसारखौ दालांनायाव खुनु माने खस्थ' जाया आरो। बेखौ बिनानावा फोरमायहरदों जाय बिथांमोना बेखौ सोलोंनानै गावनि आथिङाव गाव गसंथानो लुबैदों बिनानावा फोरोंगोन बेखौ। लकेसन जायगाखौ खोन्थाना होलाय खेबसे। लकेसना जाबाय दयालपुर मेरापानि थाना गलाघाट डिस्ट्रिक्ट ओमफ्राय सिसुपानि गामिनि मुङा सेसुपानि माने आनसलिकआव गोलैयो आरो बियो। ओरैनो बिनानावनि न'आ नाहरबारि होनो जुगेसि पथार बिनिफ्राय दयालपुर बे एरिया नागालेण्ड बर्डारावनो गोलैनानै दं। बिनि
से किल'मिटार डिसटेन्सआव नागालेण्ड हाजोआ नांजाबनानै दं। नोंथांमोना सोरबा फैयोब्ला जोबोर मोजां नांगोन आरो बे जायगाया जोबोर समायना बेवहाय नागाफोरजों माने थांलाय फैलाय बेयाव सोमोन्दो दं आरो गोबां सिनायलायो नागाफोरजों नङा होमबा माने खाथियावनो नांजाबनानै दं बेवहायनो बाजार बानायफैयो बिसोरो सबबो बाजार बानायना फैयो बिदिनो आं फानबाय फाननाया दुर्गा फुजायाव लोखि फुजायावबो फानदों ओमफ्राय मेरापानियावबो फानदों बयबो फैयो लाङो न'नि डेक'रेसननि खारने औ आङो बे समाव सार्टिफिकेटखौ दिन्थिनि नैबे मोनसे बेखौ मोनदों जयपुराव मोननाय बियो समायना बेयो जाहैबाय माने गावनि आखाइजोंनो माने गावनि हेन्ड बियो मेकिं बियो मोनसे बेवहाय खुनु मोनसे गुबुन माने माबानि हेफाजाब लायालासिनो गावनि आखाइजोंनो बानायनाय आरो औवानि हेफाजाबाव आरो माखासे जि समायना रमायना रंनि जि बेनि हेफाजाबाव बानायनाय दा बेफोरनि रोंगौथिजों बिनानावा गोबां जायगायाव सार्टिफिकेटबो मोनबाय नैबे गरिब बसु डिरेक्टर EZCC बेखौ मोनदों मा जायगायाव मोनदों बेखौ राष्ट्रीय संस्कृति महोत्सव गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय होनाय बे मुर्शिदाबाद वेस्ट बेंगलाव मोननाय बियो बे जाहैबाय वेस्ट बेंगलाव मोननाय बिनिफ्राय नैबे जाहैबाय दिल्लीयाव मोननाय बे निउ दिल्ली गोबां गोजान गोजान जायगायाव बिनानाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिहैनानै बेबायदि सार्टिफिकेट मोनदों बेबो निउ दिल्लीनि बे जाहैबाय जयपुरनि नैबे जाहैबाय नयदा उत्तर प्रदेश नयदानि नैबेबो नयदानि बेनिफ्राय नैबे जाहैबाय पुडुचेरीनि नैबे जाहैबाय बे नयदानि बियो ओमफ्राय नैबे आर्ट्स केरेलानि नैबे केरेलानि गोबां जायगायावनो बिनानावा मोनदों बेबायदि सार्टिफिकेट दा 6 बोसोर जाबाय होनदों बिनानावा आङो दिन्थिबाय बिनानावनि सार्टिफिकेटखौ गोबां सार्टिफिकेट मोननाय बेफोर जायगायाव मोननाय नङा नेसनेल जेरावखि जोंनि स्टेटनि बायजोआव मोननाय गोजा दा बे मोनसे थुलुंगानाय माने दानि जुगाव गोबां जोंनि लाइमोनफोरा माने बेखार जेंनायाव गोग्लैसोनानै दं जेरावनाखि सरकारि साख्रिखौ मोननो थांला गोबां बिदिनो गोग्लैसोनानै दं होननांगोन नाथाय जुदि नोंनि दानाय लुनाय गावनि आखाइजोंनो नों मावनानै जुदि माखासे मुवा बेसादखौ नों फालांगि खालामोब्ला बेजों गावनि आथिङाव गाव गसंनो हानाया बे रोखा आरो इयुनसिमबो थांना थानाय लामायाव खुनु मोनसे प्रब्लेम जाया आङो मोनसे खोथा सोंबावगोन जिथु नैबे दावगां नङा होमबा नैबे दावगां बे दावगांखौ दिन्थिनो नाजागोन बे दावगां मानिफ्राय बानायनाय बे दावगां अरिजिनेल दाउनि गां आरो दाउखौ दा न'आव फिसियो नालाय बयबो ओमफ्राय बेखौ गारोना दावगांखौ ओमफ्राय बेखौ माने दोनबाय आरो न'आव गारजायालासिनो ओमफ्राय गावनो रं होनानै बिदि डिजाइन बानायदों दा मा दाउनि बियो ओरैनोथ' नुनायाव दाउला बायदि नुदों बिदिनो लकेल दाउ खासि दाउ नङा होमबा माने ओरैजाय गलाघाटआव खासि दाउ बिराद मोनो नोंथांमोना सोरबा जुदि खासि दाउ जानो लुबैदोंबा गलाघाटआव फै गोबां दङ न'खर फ्राय मानसिनाव दङ बे खासि दाउनि जाहैबाय गां बेजोंनो समायना रमायना रं होबावदोंना बेखौ रं होदों रं होनानै बानायदों आं बिराद दिन्थिबाय माखासे बिनि थासारिखौ एसे दिन्थिनानै होदो सावगारिखौ जिहेतु बिदि समायना रमायना बोथोराबो एसे खोमसि जाबाय बेनिखायनो एसे खोमसि नुसिगोन बेफोर गासैबो चित्रा बसुमतारी बिनानावा गावनि आखाइजोंनो बानायनाय आसा खालामो बिनानाव इयुनाव बेफोरबायदि बानायनायनि बेलायाव जौगालांबाय थायो आरो आथिखालाव गभर्नमेन्टनिफ्रायबो बेफोरबायदि माने गावनि आखाइजों दानाय लुनाय बिनि जिहेतु बिनि बिफानबो दङ आङो BKWSCखौनो खावलायगोन जिहेतु दानाय लुनाय हेन्दलुमनि जितु मावफुं सोद्रोमा जि बिबानगिरि जोंनि जायगानिनो मानगोनां रमिय' पि नार्जारि बिथाङा हेन्दलुम टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि बिथांमोना बिनि सायाव निस्सय माबा मोनसे सानो जिहेतु बिनानावनि जि बानायनाय 9 बोसोर जाबाय होन्दों बिथाङा गोबां एक्सपिरियेन्स दङ आरो गोबां सार्टिफिकेटबो मोननाय जिहेतु बेफोरखौ बबेबा मोनसे फालांगिनि बेलायाव गिदिरसिन खालामनो हाबावो नामा
निस्सय बेखौ आङो सानगोन बेखौ मानगोनां बिथांमोना हेफाजाब होयो जाहाथे आवगायलांनाय जोंनि लाइमोनफोरा आवगायलांनो हायो आरो बर'नि माखासे जाखांफुनाय जि लाइमोन बिथांमोना बेफोरजों थुलुंगाखां मोननानै गावनि आथिङाव गाव गसंथानो हायो आं बेखिनिखौ आं फोरमायबाय आरो बेखौ फोरमायनानै नोंथांमोननिफ्राय आङो बिदाय लाथ'बाय गोजोन्थों जय बर' हारिनि